Hello लोगोफोर बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिसियेल नोटिस रिगार्डिं एग्जामनि बागै बायबा टेस्टनि बागै एसआई लेभेलाव कनस्टेबल लेभेलाव जों डिटेल्सखौ नायगोन दा हानायसेबां नोंथांमोना भिडिअखौ नायजोब बेनिफ्राय मोजां मोनोबा लास्टआव नोंथांमोनाहाय लाइक खालामनो हागोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन नोंथांमोना बेयाव 100% जब्सनि आपडेट मोनबाय थाखायो Bodo Job Info YouTube चेनेलाव स' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो बुजिदो मानि थाखाय बे नोटिसा फैदों दा जोङो भिउ खालामनाय लोगो लोगो एसएलपीआरबीआव रिसेन्टलि पाब्लिश खालामदों बेयाव मोनसे इनफरमेशन हरदों जे कैंडिडेट्सफोरखौहाय जाहाथे एलार्टआव थायो आरो एग्जाम थाखाय रेडि जायो दा बे नोटिसा नोंथांमोना मोनदों फार्स्टआवनो जाबाय इन्सपेक्टराव सानै पोस्टआ दङमोन ओके बेनिफ्राय 60 पोस्टआ जोंहा एबीएसआई कमान्डआव दङमोन आरो 70 पोस्टआ दङमोन हेड कनस्टेबलाव आरो जोंहा 200आ दङ कनस्टेबल लेभेलनि माखासे दङमोन जेरावनाखि भेकेन्सि दङ एक्सट्रा 200 दङ दा बिनि सायाव माखासे मोनसे नोटिस फैदों जे एग्जामनि थाखाय स' एग्जामनि थाखाय मोनसे नोटिस फैदों नाथाय डेटखौहाय फिक्स होआखै बेयाव मोनसे नोटिस खालामदों जे हरदों रिटेन टेस्टनि बागै अरेल टेस्टनि बागै माखासे फल' अप खालामना हरदों आरो बे नोंथांमोननि फैनो गोनां बे एग्जामाव सिलेबासखौहाय बेयाव मेनसन खालामबाय साबजेक्टखौहाय स' बेनो जाबाय फार्स्टआवनो मेथ्स दङ स' फार्स्टआव मेथ्स दङ अके स' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै मानोना जों बेनिफ्राय हमदांनो हायो जे एग्जामा फैगासिनो दङ स' एग्जामा फैगासिनो दङ बेखायनो बयबो नोंथांमोना आसाम पुलिसाव जायफ्रा एक्साइटेड जागासिनो एग्जाम लिरनो मेथ्स इंलिश आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इक'नमि देन बिनिफ्राय जेनेरेल एवारनेस जिके थाबाय लोगोसे कारेन्ट एफेयार्सबो दङ स' नोंथांमोनखौहाय ओरैबायदि नोटिस खालामदों जे जाहाथे नोंथांमोना एग्जाम थाखाय रेडि जायो आरो अरेल टेस्टआव लांगोन 1:5 केन्डिडेट्सखौहाय नोंथांमोनखौहाय अरेल टेस्टआव फाइनाल स्टेजाव लिंहरगोन स' बेखायनो बे नोटिसखौ हरदों आरो बेनिफ्राय नोंथांमोननि बे माखासे ओरैबायदि थागोन जास्ट एग्जाम जाबाय एन्ड बेनिफ्राय सल्लिस लानानै नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्ट जोबनानै बायबा टेस्ट लांगोन दा बेनिफ्राय डेट आरो जायगाखौहाय थाबैनो एनाउन्स खालामसिगोन नाथाय दायो होथ'वाखै डिउ कर्स थाबैनो गाबोन समफोरनि गेजेराव मोननो थांगासिनो दङ दा डेटखौ फिक्स होआखै नाथाय जों बे नोटिसखौ नायोबा एग्जामा थाबैनो फैसिगोन स' एग्जामा थाबैनो फैसिगोन देन बेनिफ्राय एभिइउबि कनस्टेबलनि फिजिकेल टेस्टआ बेबो थाबैनो जानांगौ मानोना 3945 भेकेन्सि दङ जेराव एक्स एनडिबिआ बेनि गेजेरावनो 2% रिजार्भेसन दङ अब्ला 78नि खाथियाव दङ एभिइउबि लानानै नाथाय एसआई कमान्ड लेभेलाव गैया दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ आसाम पुलिसनिफ्राय मोनसे अफिसियेल नोटिस रिलिज खालामदों साडेनलि दा नोंथांमोना मोजां मोनबाय जानांगौ जायफ्रानोखि एग्जाम होनो नेगासिनो दङ स' Bodo Job Info YouTube चेनेलजों नोंथांमोना टाच थाबाय थाबानो जाबाय जाहाथे एग्जामनि आपडेट नोंथांमोना बे कनस्टेबल लेभेलाव थाबैनो मोननो हायो एबा एसआई लेभेलाव